हाय लोगोफोर बोरै दङ आंथ' बहुत बुरा हालाव दं स' आं दिनै पुलिस स्टेशनाव थांदोंमोन आरोना स' पुलिस स्टेशनाव आङो बाहेरायाव दं नालाय बाहेरायाव आङो मोनसे कागज होदोंमोन आरोना आधार कार्ड स' आधार कार्ड होनो थांनायाव आङो थांनायाव माने मोजाङैनो थांबाय आरोना थांनायाव फैनाय टाइमाव माने मा जाबाय मिथिबाय ना स' आं मोननायनि उनाव पुलिसा होनबाय जे इयाव गैया मेजेस्टिक थांनांगोन होनना स' आं मेजेस्टिक थांनो हाया मानोना गारि गैया स' गारि गैया होनना फैफिनबाय फैनाय टाइमाव मा जाबाय मिथिबाय ना स' आं थांनायाव मोजाङै थांबाय फैनाय टाइमाव नामाखौ आं बावबोबाय स' बावनायावनो स' बहुत गोरोन्थि खालामना लाबाय आं दिमागाव लायासै आरो आं थांफिनबाय फैनायावथ' फैफिननो हागोन होनना सानबाय आरोना स' फैबाय मा जाबाय मिथिबाय ना लोगोफोर स' आं बे लकेसनखौ नायै थांबाय थादोंमोन बे लकेसनखौ नायना ला स' बानायनाया जाबाय जानांगौ स' दै बाराया जाबाय आरोना दाउदै आरो मेगि संदो आरोना बेखौनो जाना थानोसै माथा खालामनो दिनै बहुत खस्थ' मोनदों वाव टेस्टि जागोन आरोना नाय बेसे गोसोम जादों नाय थाबाय दिनै आथिं रोदा ओंखारलायदों गोसोम जाफबलायदों सान्दुङाव स' नुबाय लकेसनखौ स' बे लकेसनाव नाय आं थांबाय फैनाय टाइमाव फैनायाव आं बावबाय नामाखौ मोनसे बावबाय आरोना नामाया बहुत दं बेंगलराव बहुत बिथिबो बहुत दं आरोना नामाया स' बे नामाखौ आं बावबाय आरोना बावनायाव ओमफ्राय आङो मोनसे सार्च खालामबाय आं जेराव दंमोन बे जायगानि नामखौ सार्च खालामबाय आरोना स' बे जायगानि नामा जाबाय लोगोरि ब्रिजबो होनो मायबा होनो मा होनोमोन पाइपलाइनबो होनो स' आङो पाइपलाइन होनना सार्च खालामबाय स' पाइपलाइनाव ओमफ्राय सार्च खालामनायाव पाइपलाइनाव सार्च खालाम फैबाय थाबाय आरोना स' पाइपलाइन सार्च खालामनायाव आङो फैबाय पाइपलाइन पासतासो फैदों आरोना सार्च खालामनायाव ओमफ्राय मोनसे सार्च खालामबाय ओमफ्राय आंथ' बारा गोजानाव गैया खमसे खम 6-7 किल'मिटारनि गोजानाव दङमोन आरोना स' गोजानाव थाहैनायाव आं मोनसे खाथि जागोन नालाय खाथिनि लकेसनखौ खालामबाय आरोना स' खालामनायाव आङो फैबाय थादों स' खमायाव 7 किल'मिटारसो जादों आरोना 7 किल'मिटार नङा 3 किल'मिटाराव फैबाय दङ 3 किल'मिटाराव फैनायनि उनाव आं नामाया उल्था फुल्था जाजोब्बाय आरोना स' आंनि दिमागाव मोनसेबो फैदिया मा मोनसे नामाया माने बहुत नामा दं आरोना इयाव स' आं फैबाय मोनसे नामायाव फैनायनि उनाव थांनायाव माहा मोनहैखो आं गावनो दिमागाव मिथिला स' खमसे खम आङो दिनै फुंनि 10टासोआव ओंखारलांदों आरोना रुमनिफ्राय पुलिस स्टेसनाव रुमनिफ्राय थांनायनि उनाव खमसे खम आङो 3:30टायाव रुमाव मोनफैदों गमगाव स' आङो खमसे खम 60-70 किल'मिटार थाबायदों आं दिनै स' आंनि आथिङा पुरा तामान माने बिखो जाना दं आरोना स' गाबोनसो गमा मोनगोन आथिङा बोरै सागोन स' आं जिबनाव एसे गोजान थाबायफेराखैमोन आरोना बावनो 60-80 किल'मिटारसो जागोन आरोना एसेबां गोजान थाबायदों स' आं बे रुमनिफ्राय ओंखारलांदों बैथिं गिदिंनानै आं मोनसे जेनेबा बे मोनसे बुस्थु आरोना बेथिं थांबाय ओमफ्राय गिदिंबाय आरोना फाखोसे एसे गोजान गिदिंदों आरोना स' गोजान ओमफ्राय आं सानबाय आरोना आं दिनै नामायावनो उन्दुना थानांसिगोन भिखारि बायदि स' आङो थांबाय थादों ओमफ्राय मोनसे पाइपलाइन होनना सार्च खालामदों पाइपलाइना बहुत खना मोनसे दं आरोना बे पाइपलाइनाव मोनहैबाय आङो स' सासे मुस्लिम मोनसे आरोना बहुत हेल्प खालामबाय आंखौ इयो स' आंखौ होनबाय आरोना माहा थांनो नागिरदों होनना स' पुलिसा बिदि बुबाय थादों थांनाङा होनना ओमफ्राय आंबो गिबाय बुजाबाथ' गैलालै आं दिनै ना स' आङो ओमफ्राय सानबाय आरोना इसोरखौनो मासे हेल्प बानायना होनोसै ओमफ्राय गावसोरनो ओमफ्राय हेल्प होबाय आरोना आंखौ बिदि नामायाव बिदि थां होननानै ओमफ्राय मोनसे लकेसन होबाय बे लकेसनाव फैनायावसो ओमफ्राय आङो मोनफैदों आरोना रुमाव खमसे खम 3:30टायाव मोनफैदों आरोना रुमाव ओमफ्राय आं ओंखामबो जालाङाखैमोन स' आङो रुमाव गाइखेर ओमफ्राय सिरा जालांदोंमोन आरोना सिराया दाबो दं नै सिरा ओमफ्राय बेखौ जाबाय आरोना जानानै थांबाय फैनायाव इनिका उखैबाय स' ओमफ्राय आं दखानाव मोनसे बुस्थु लादोंमोन आरोना बे बुस्थुखौ लादोंमोन आरोना
स' लाबाय 500 थाखा होबाय आरोना 500 थाखा होनायाव 6टा लादों आरोना ओमफ्राय आरो मोनसे लाबोनो ना मानदों आं लाला होनबाय 6टा लागोन होनबाय स' आंनो होबाय ओमफ्राय आंना खर'आ दिमागानो जाला ओमफ्राय आंनो 500 थाखा होदोंमोन नालाय 6टायाव 60 थाखा ओमफ्राय 6टा लाबाय ओमफ्राय 440 थाखा गरायनांगौ ओमफ्राय नायदो 430 थाखा होदो आरोना ओमफ्राय आङो जाबाय लाना फैबाय ओमफ्राय नामायावबो सोंदों ओमफ्राय आंनो 430 थाखाल' होदो आं 6टाल' लादो ओमफ्राय 10 थाखा होआसै फैनायाव नै बिथिंबो 10 थाखा लस आरो 60-80 किल'मिटार थाबायना आथिङा बिखो स' आंनि बहुत दिननि प्रब्लेम ओमफ्राय होनदों आरोना बाहेरायाव थानायफोरनो गारि फ्रि ट्रेन फ्रि होननानै स' आं बेखौनो नागिरदों स' ट्रेन फ्रिबा जोंनि बेंगलराव केरेलायाव सासे लोगो दं आरोना स' बे लोगोआ होनदों आरोना नों जल्दि थां पुलिस स्टेसनाव एप्लाइ खालामना फै होनना आंबो दिनै थांबाय आरोना थांनानै ओमफ्राय मा खालामनो पुलिसा होनबाय नो इधर नहीं है मेजेस्टिक जाना पड़ेगा आं सानबाय थैगोन दिनै मेजेस्टिक थांनांगौबा ओमफ्राय आं सानबाय थाङा बाद दे ओमफ्राय आं न'आव फैबाय आरोना स' न'थिबो होदो आरोना पुलिस स्टेसनाव स' होनानै ओमफ्राय आं फैबाय आरोना रुमाव फैनायाव नै थाब फैबाय माबा 60-70 किल'मिटार थाबाय दिनै हालत खाराब मा होनबावनो अखमाव होनदो बाहेरायाव थानायफोरनो ट्रेन होदो नाथाय बिदि माथो नहीं होगा मेजेस्टिक जाना पड़ेगा 100 किल'मिटारसो थाबायना थांनो नामा सोर बुंनाय बेखौ थाबायना थांनो हाया जों हायियावनो नै आं दिनै थाबायनांबाय जाहैबाय नामा बावनानै बेंगलराव एक्सेन्ट नामा दं आरोना 5टासो दं मोनसे नामायानो बैथिं थांबा बैथिं मोनगोन बैथिं थांबा बैथिं मोनगोन दिमाग जाखादों आंखौ दिनै सासे बराय थांबादोंमोन आरोना आंनि रुमावनो स' बेनि फंबायानो फैसा गैयानो गाबबाय थादोंनो ओमफ्राय इयो थांनानै ओमफ्राय थांबाय आंखौ थगायनानै लांफ्लाबाय आरोना इयो आंबो थांगोनथ' होननानै खिन्थु इयो आंजों थांफायाखै बे फंबायनावसो थांदों आं सानबाय आंजों हाबफागोन होनना स' आंखौ थगायनानै ओमफ्राय दिनै मोनसे बुस्थु खुलिदों आरोना स' बिराद मा होनो बेखौबा ड्रिंक लोंनाय खुलिदों आरोना ओमफ्राय आं सानदों आरो एसे लाइन मानो जादों स' इदि खाम फ्रि होदो आरोना खाम फ्रिखौ लांनो फैदों नामा होनना सानदोंमोन आरोना स' फ्रि होदो होनना सानदोंमोन आरो खाथियाव थांना नायदो स' बेनि थाखायसो पुरा लाइन स' 10टासो बिराद माबा इदि लोंनाय माबा दुखानखौ नुदों आरोना स' 10टासो जागोन आरो पुरा मानसि लाइन मा होनो लोंनायनि थाखाय थैदो सोरबा जानो उखैनायनि थाखाय थैदो स' सरकारनि फैसा मोनाखै आरोना आं एप्लाइ खालामदोंमोन आरोना 2000 होदो होननानै स' आं मोनाखै स' आंनि एकाउन्टआबो एसे भुल दं आरोना स' बेखौनो लाना फैबाय आरो बेखौ लोङा न'आव मोनबा स' आं फैनानै स' मेगि सेगि जाबाय आरोना स' बेखौनो होननो थाङो आं दिनै बहुत सोरबाफोर माहाबा थाङोबा लकेसन मोजाङै नायना थां नहलेथ' पुलिसजों मोनबाथ' होजाबायमोन आं दिनै स' बेनो आरोना थ' दिनैनि बाथ्राया बेनोसै आं बारा रोंजोबाबो इउटुबाव गोदानसो नालाय ओंखायनो बाय स' मेगि आरो दावदै लाबोबाय बेखौ बानायना जासिगोन स' फुंनिफ्राय एख' जायाखै स' आं जानानै सिरा आरो गाइखेरजों जाना थांदों दा फैनानै ओंखाम उखैदो बेखौ जानोसै दा ओंखाम गैया संनानैखौ जानोसै आरोना स' आं जानायखौ देखायनो हानाय नङा दा नायदो आरो